आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों आं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय आरो बे भिडिअआ जोबोद इम्पर्टेन्ट नोंथांमोननि थाखाय आरो नोंथांमोनाबो बे भिडिअखौ नायलांजोबगोन आरो मिथिना लागोन। बे इम्पर्टेन्ट भिडिअआनो जादों गोबां मानसियानो दा टिकटकनि आरो गोबां चाइना एपखौ लानानै गोबां मानसियानो दावराव जागासिनो बा जोंनि बे इन्डियायावनो दावराव जागासिनो। चाइनानि एपखौ जों मानो लानो हाया होनब्ला नोंथांमोना मिथिखागौ चाइनाफ्रा जोबोद सालु एबा बिराद सैथान। जों बिसोरनि एपखौ इउज खालामबानो बिसोरो जोंनि माने जेबो हाइड बा एकाउन्टफोरखौ माने जेबो खालामजोबनो हागोन आरोना। जुदि नोंथाङा जुदि मबाइलजों मोनसे बायदि रोखोमनि बा चाइनानि एपखौ लानानै मोनसे इनकाम खालामदोंबा मोनसे बिजनेस खालामदोंबा नोंथाङा माने बेयाव बे एपनि दारै नोंथांनि जेसेबांनाखि एकाउन्ट बा फैसा खामायनाय बेखौ नोंथांनिफ्राय माने हाइड खालामनानै बेफोरबायदि माने बिसोरो जायो आरोना। बेफोरबायदि माने बिसोर बहुत माने केरिमिनाटि होननाय मोनसे चेनेल दं। बे बिथांनि मोनसे भिडिअ बिथाङा टिकटकनि दारै मोनसे माने गोबां थाखथा होना रस्टिं बानायदोंमोन। दा बे मोनसे भिडिअखौ केरिमिनाटिनिखौ माने मा खालामदों हाइड खालामना होदों आरो नोंथांमोनाबो मिथिखाबाय जानांगौ गोबां दावराव दावसि जादों बै समाव। दा बेनो जोङो चाइना एपखौ लाखिनांगौआ बिराद गिनो गोनां आरो बियो जोंनि इन्डियानि जेसेबांनाखि सुबुं दङ बेखौ जायफोर इउज खालामगोन आरो बेयाव नोंथांनि जेंना सोमजिनो हागौ। बेनि थाखायनो दा इन्डिया सरकाराबो दा बेन खालामबाय। आं टिकटकखौ बावाखैमोन आं नोंथांमोननि बे भिडिअ खालामैनि सिगाङावनो आं प्ले स्ट'राव थांनानै नायदोंमोन। दा टिकटकआ गैला बेन खालामबाय। दा बेसेबांनाखि नैबे नोंथांमोना लिस्टआव नाय बेसेबांनाखि बे लिस्टआव थानाय बेयो गासैबो माने चाइनानि एप गोजा। बे एपखौ माने लासै लासै जोंनि इन्डिया सरकारा बा इन्डियानि माखासे सामलायगिरिफ्रा माने बे चाइनानि एपखौ डिलिट खालामसिगोन एबा बेन खालामसिगोन। जोंनि इन्डियायाव सोलिनाय नंला। बेनिखायनो जायफोरा माखासे टिकटक सालायनानै जाग्राफ्रा बिथांमोना माखासे दुखु मोननाय फोरमायदों। माखासे बेफोरजोंनो माने कमिटि बानायनाय मोनसे टिकटकआव भिडिअ नागारनाय बेफोरबायदिजों माखासे खामायनानै जादोंमोन। नाथाय बिथांमोना माखासे बिराद दुखु फोरमायदों। जों मिथि मोनगासिनो आरो निउसआवबो होगासिनो दं। बेखायनो आं बुंनो सानो दा नोंथांमोना चाइनानि एपआ नोंथांनाव मबाइलाव दङ बा नोंथाङा बे एपखौबो नों सिनायनो हाया बा नों मिथिया आरो नोंथाङा जुदि नैबे लिस्टनिखौ नंखाय होननानै सानदोंब्ला नोंथांमोननिफ्राय मोनसे आं बे एपखौ लाना फैदों। स्केन नायनो हायो चाइनानि एपखौ माने स्केन नायबानो नैबे चाइनानि एप होननानै नोंनो रोखा मिथिखायो। दा बे एपखौ आं नोंथांमोननो लाना फैबाय। नोंथांमोना प्ले स्ट'राव मोननाय नङा बे एपखौ। बेखौ गुगोलाव थांनानै रेम अफ चाइना एप ओमफ्राय इपिके फाइल लिरना होनांगोन। नोंथांमोननो आङो भिडिअखौ दिन्थिलांसै आरो नोंथांमोना नायनानै नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनो आरो बेनिफ्राय नोंथांनाव जुदि चाइना एप दंबा नोंथांनि बे एपआनो नोंथांनो खिन्थागोन स्केन मारिबानो। होमबा नोंथांमोना नायलांबाय थादो। नोंथांमोना गुगोलाव थांनानै रिमट अफ चाइना एप एपिके फाइल लिरना होबानो जाबाय। ओमफ्राय बिनिफ्राय सार्भिस खालामनानै बिनिफ्राय गाहायाव फैनाय दं। नोंथाङा नैबेखौ नैबे इन्टु बेखौ दांना नैबे आं जिखौ राइट होदों नोंथाङा बेखौ बेयाव दांना होबानो जाबाय। बेनिफ्राय सार्भिस जागोन। बेखौ सार्भिस खालामनानै फैगोन। बेबायदि नोंथांनाव मोनसे बिदि पेज फैगोन आरोना। ओमफ्राय बे पेजनिफ्राय नोंथाङा ओरै बोख्लायबाय था आरो जेनेबा बोखोबाय थाबायना नोंथांनाव माने डाउनलडनि लिंकखौ नोंथांमोननो आं मिथिहोनोसो बानायदों नालाय गाहायाव दङ। नैबेखौ नोंथांमोना बे गोथां नुनायखौ नोंथाङा बेयाव दांनानै डाउनलड नाव होनायाव डाउनलड खालामबानो जाबाय आरो। बेनिफ्राय नोंथांनाव बेबायदि पेज फैगोन। आं अलरेडि डाउनलड खालामखाबाय। बेखौ दा आं डाउनलड खालामोबा डाबल जागोन। नोंथांमोन बे भिडिअखौ जेसेबां हायो सेयार खालाम। माने गासिबो बांसिन मानसिया मिथिया जानांगौ। बेनिफ्रायनो माखासे बेखौ माने स्केन नायनानै मिथिनो हानाय बायदि। दा आं नोंथांनो बे फाइलखौ डाउनलड खालामखांबाय। नोंथांमोननो आं बे फाइलाव थांना आं खिन्थाहैनोसै नैबेबायदि फाइला। बेनिफ्राय नैबेयाव गाहायाव स्केन नाव लिरनाय दं। बे स्केन नावखौ नोंथाङा सार्भिस खालामबानो फैगोन। आंनावबो मोननैसो दंबादि मोनखादों आं नायखांबाय। दाना नोंथांमोननो नै बे मोननैसोआ चाइनानि एप बेखौ आं दा डिलिट खालामबाय आरोना नोंथांमोन। दा होमबा नोंथांमोन सेयार खालामना होबानो